이거는 눈 부상하나 그냥 뉴스나 란쳐. 옆에 타봐. 사이클 지금 보이는 거. 네. 나 릴스 많이 보이는 거. 영화 이진 보이 봐. 아 여기 봐야 가끔 가봐야. 나로 컴백 나 가야 한다. 어디에 봐. 알아? 그런 거 말고 진짜 이유다. खेला होबे 가라가래. जोंना बिबाना जोंहा माने आं वेलकाम टु वेलकाम होनलायलायलालै वेलकाम होननाया जोबखाबाय आंना मा लांखायावनो बिनिफ्राय वेलकाम होनलाङो फैया मोजां मोनला ओइ इथिंसो नायनांगौ केमेराखौ इथिं नायनाङा इथिं नायनांगौ 야 나는 의치스 ओमफ्राय 나와 आङो वेलकाम टु वेलकाम होनला नालाय 왜 시작을 나와요 이 사람 나지 않고 스나이는 오मफ्राय बुंनायाबो बुंदो दे ओमफ्राय आंहासो खेव खेव होनो नोंनिखौ बुंस' बुंस' होनानै आंहासो खेव खेव बुंहर जायो खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय रोंनांगौ 이디가 나 माबा खुलुमबाय होनलाबाय आखायानो फोरसेल' खबनो हायो नै ओमफ्राय फारसेथिं ओइ मबाइलखौ ओरै पास मिनिटसो गारदावनानै ओरै खबनै खबसै नामा हेल' एभ्रिवान बयखौबो आं थैसैसो दिनै मिनिनानै खिथादो ओमफ्राय नै आङो मा होनो मोनालाय मोना दे 야 मोजां मोनो फैथिबो आं गरम मोनजोब्बाय मा मोजां मोननाय गाज्रि मोननाय नायलायलायनाय लाइन्सफोरलाय जोंखौ दे हेल' लोगोफोर बयखौबो होनलाबायो हारसिं जाबाय मा होनो जोङो थारमाने जोङो मा होनगोन टाउनाव फैदोंमोन आरो लोगोफोर आं दायो थुलुंगा बाजाराव दंफैयो आरोना ओमफ्रायो आदामोन माने जोङो माने आदामोननि दखान जों सिनायनाय आरो बेयाव बिसोरो दिनै फार्स्ट टाइम दखान होदों आरो बेयाव ओमफ्राय लोगो मोननानै माने जोंखौ माने बेदर जानो लेंबाय आरो बिसोरो इनभाइट खालामहरदोंमोन आरोना ओमफ्राय दा जोङो जानो फैदों अरसिलाजोबनो ओमफ्राय फार्स्ट आरो नोंथांमोनाबो जाय खाथिनि जाफैनो हागोन आरो जायगाया मा होनदोंमोन थुलुंगा बाजार खाथियाव बेयाव फैबानो नुगोन मिसन रड खाथियाव आरो थुलुंगा बाजार होननानै मिथिबावाबा माइखि बाजार होनो दे बे उदालगुरियाव जाय जाय माइखि बाजार होनबाथाय बांसिन मिथिथारो नालाय बेनि थाखायनो बेयाव माने मालिकफ्रा साब्रैसो दंखायोदां आरो सेंग्रा गोजासो सयजन सेंग्रा गोजासोनो गरमसो मोनथारबाय आङो ओरै नायनो हागोन नोंथांमोना माबाखौ बेदरखौहाय नै बोरो ओइ आं गरम मोनजोब्बाय खानायसो खामलांबा नै ओइ नै मालिकफ्रा गासिबो नै आरो सासे दंबावो नैबे अरिजिनेल मालिक नै बिथिना अरिजिनेल मालिक नै अरिजिनेल मालिकआ बिरापन हा नोंसोरखौ दाहाय मोजां नुला जुलाबाथा नङालै जुलाबाथासो ओमफ्राय दा माबा दिनैसो गोदान अपेनिं रावबो लाङाखै नामा दाबो लाङाखै रावबो लांबाय जोङो थारमाने न' ओरैजाय साइडआव हाबसो थानानै लांनायखौ माबा नुवासै जोंहा खोन्थादो बिथाङा मा बेदर मोनगोन नोंसिनियाव होननानै सोंहैदों र'हाय माहाय बे सावदोंबा बिथिंजाय मोजां मोननाय नङा दा जि गोथाव आरो बै गेजेराव थानानै सामाय जायगा नै ओमफ्राय नोंथांमोना जायगाखौ नायनानै लानो हागोन होनो माबा उइथिं सोंबाय अबेथिं थाखोथाय खोमसिसो जाबाय नै बैनो बेनो बेखौनो थुलुंगा बाजार ओमफ्रायो ब्रेकेट माइखि बाजार होनबावो नै बेनो आरो जायगाया ओमफ्राय नै इथिंजाय ओमफ्रायो बिसोरखौ दा स्र' देखायजोबगोन आं र' माने आंनि भिडिअ नुनानै सिनायनांगोन ना नोंथांमोना नै टाउन गेट जेराव हारसिं दं आङो नै रडआवसो दङ रड नङाबा बियो ओमफ्राय दायो हांबाय थादों ओमफ्रायो दायो हांखांनानै जासिगोन जोङो जे जानो लुगैथारबाय आङो दाबो माबाया हांनायानो मोना ओमफ्रायो र' नै दायो हांगासिनो ओमफ्रायो बेदरखौ माने बे दखानाव बेदरखौ मा मोनगोन होनबासो खोन्थाबासो जानो लुगैना फैगोन ना पाब्लिकफोरा जुलाबाथा मोनगोन ओमफ्राय
सेसा सेसा औ जुलाबाथा सेसा ओमफ्राय मै बेदर मै मैसो माबा मैसो मैसोबो मोनबावगोन ओमफ्राय हांनाय गासिबो हांनाय गोजा आरोना फारेव, नैबे फारेव। फारेवबो मोनबावगोन फारेवनो अमा खोमा अमा सालाय नैहायनो दंखायो अमा खोमायाबो अमा सालाय सोरबा सोरबानो सालायखौ इलाय हांबाय थादों नै दहाय साखि नायखांबाय आंबो सालायना बिखामोनथाय बिखासो खोन्थाना होखाबाय दा नोंथांमोना सोरबाफोर जानो लुगैदोंबा बेहाय थाजा हांनाय मोनगोन आरोना थाजायानो हांनाय थाबावो जाय माने दखाना मोननैल'खासो दां माथो ना दा दखानाबो इथिंजाय मोनसेल' दंमोन ना बे होखादों नै ओमफ्राय जाफैनो हागोन आरो नोंथांमोना जाय एकदम बेलासियाव मोनगोन आरो फुङाव जाया बेलासियाव नै फारौ बेदर एकदम माबा माबि बेदर मोनसोगोननो हांनाय 6टानिफ्राय फारौ सेसा ओमफ्रायो बुंनासो होफैबाय इसां आराम बुंना होनायाव खाथियावखा साइथिं खाथियावनो दा ओमफ्राय अबे उदालगुरियाव ओंखारगोनबा साइथिं खाथियावनो दंखायो बेयो नै दा जों दखाना दिनै फार्स्ट खुलिदों आरो दा बेहाय नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन आरो नोंसोर माखौ जायो मोनजोबगोन थाजा हांनाय एन्जरबो मोनगोनदां लासैनो लालांगोन आं एन्जरफोरबो मोनजोबगोन आरो मा जानो अर्डार खालामबानो मोनगोन आरो नोंथांमोना दुलाबाथा मैसो ओमफ्राय सेसा अमा खोमा अमा लानजायलायनो अमानि सालाय ओमफ्रायो अमा सालायाबो जाजायो आं अमा लानजायबो मोनोनो अमा लानजायाबो गोथाव जायोना अमानि सालाया जाबाय ओमफ्राय दा जालांसै आरो ओमफ्राय सिख्लाफ्रा अपेनिंनि फार्स्ट टाइमाव मोनजागासिगोन आरो ना फ्रियावनो ओमफ्राय आरो बे दखाननि मालिका ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे माने गावसोरनि हांनायखौ मोनजाबा फाग्लि जाजोबगोन सिख्लाफ्रा बेबायदि मोनसे खोथा बुंदों बिसोरो ओमफ्राय आं दा जानाय नायनानै नायनोसै दा आं फाग्लि जागोन ना जायाथाय नायग्रोसै आरो दा आङो दा खोन्थासै आङो फाग्लि जायोबाथ' नंमारगौ उनाव फाग्लि जायाबा नङा आरो दा आं बिसोर बुंदोंना फाग्लि जागोन होननानै ओंखायनो आं दा जानाय नायनानै नायनोसै आरो खाथिगोन ना खाथियाथाय आंनाव खाथिनाय नङा खोमा दा नोंथांमोनाबो बयबो फैबानो जाबाय गासिबो माबासो सेंग्राफोर गोजासो रावबो बोरायफोर गैया बेहायो ओमफ्राय आरो एकदम सिख्ला साइजफोरनो आरो दरसे दरनैखौ फ्रियाव बारा होबावसिनो एसे गिदिरनो औ ओमफ्राय गोदानाव एसे गोदानाव जाय अपेनिंआव फैयो आंनि भिडिअ'आव नायनानै जाय नोंथांमोना फैयो सप्तासे अफार होद्रायनो मालायखौ मा दामखौ होजोबनो सानबाय नामा नोंलाय भिडिअ'आव नाङा र' आं नै जायगाया आं दहायो जायगाया नैबेनो थुलुंगा बाजार ओमफ्रायो थुलुंगा बाजारना बारा मिन्थियाबा माइखि बाजार होननानै बुङो आरोना बेहाय हाथाय जायो दा मोनानायखाय गासिबो मानसिफ्रा थांजोब्बाय आरो दा गाबोनसो जासिगोनलाय दा टाइम जाबायना बिनि थाखायनो नै लारि फैदों ओमफ्राय जायगाखौथ' सिनायो जाय नायदों जाय बे जायगायाव सिनायखायो बिसोरो सिनायगोन आरो नै जायगाफोरखौ नायना ला ओमफ्राय नै दखाना बेनो आरो आं एसे गोजाननिफ्राय खिन्थाबाय गारिसो दङ नै बेनो आरोना दखाना दासो गोदान जादों माने थारमाने दखाना दासो गोदान आरोना बियो दिनैसो अपेनिं खालामजेनदों दखानखौहाय ओमफ्राय बे अपेनिंआव जोंखौ जानो अपेनिं खालामनो माने भिडिअ'आव एसे रायजोफोरनो खोन्थानो थाखाय अपेनिं खालामनायाव लेंहरबाय आरोना ओरैनो जास्ट सिम्पोलसो आरोना जेबो माबा बानायाखै आरो दिनैसो फार्स्ट नालाय दखानाहाय नोंथांमोना जाफैबानो जाबाय आरो आंखौ फान्थाव थिनदों नालाय आं थांला जानोसै नै ओइ आंखौ मा रायलायथारदों र' आं जादों र' जानायाव आंखौ डिस्टार्ब खालामनोथ' नाङा र'लै र' नोङो आं जाग्रोनि आं दसे जानायाव फाग्लि जाखाबाय गासिनो नै मोनहां जादों माबाय गुनै जानांगौ आङो जानोबा फै नोंसोरबो होनथारब्रा जानोबा फै नोंसोरबो नै
내 자네 날래. एकस' थाइबाल' होनहरदो बारा दाम गैया एकस' 홈라이 बायदि संनो बुंना लानांगौबाथाय माबागोनसो 이 바퀴 올라주고 나 말이야. 그 도시 들랑토바다이. थाइबानिबा नों गोसोथोयोनो ओमफ्राय आंखौ गोसोथोयो नोङो बेखौ गोसोथोयोनो ओमफ्राय नों फैबाथाय होना गोसोथोयो आं सिगाङाव बुङो मालाय नोंबो गोसोथोयो होनफिननाया गोसोथोयो दा आङो जेब्ला महनपुराव बाजाराव जोंखौ फैगोदानो सानफ्रोमबो थाङो जोङो मैगं बायनायाव आयौ आं हालासो सयनो मैया मेहमान थागोन बिसोरो उनफ्राव जोंनियाव थायोबा गामियाव थायो दा दोनलांनांसिगोन आइ दे मैगं बायबाय थायो थांनानै दे जाबायानो आङो दायो मा दाउनाव मायो दै डाइरेक्ट गोलावैनो अरसुआ बिदिबो जायो नामा दाउ बयलार हांनायखौ जागोरबाय आङो बिदिबो जायो नामा इउटुबा बिराद गोथाव जायो नै नै बिथाङा बिराद डाइलग मेन्टाल नै बेखौ सोरबा फैयोबाथाय जों ओरै डाइलग हरनानै एसे होलांनो हागोन मोनखानायसो बारा एसेल' अरजेब्रा ओरै ओरै जानांगौ मोननायबा मानो जाया मोनजागौमोन मोननाय दे मोनोनि आं र' जाया जाया आङो माबानाङा आं ओरैनो जाजोबगोन आङो मोनहोनि आंहा खोमाया माला मोनो खोमाया ओमफ्राय अमा सालायाबो जाजायो आं दिनैसो खोनाफेरबाय सबसे गोथावसिना बेनो अमा सालायासो अमा सालाय जाया आं ओमफ्राय नों रायलायनाया थोस्लाब जाबाय अमा सालाय जानांगौ सोर जागोन अमा सालायखौ किलार जाजोबो गारामाफोरा होख्रावनायफोराबो खाथि जालाजोब्बा बेखौ होनांगौ बेखौ जानांगौ ओमफ्राय बोरमा सालाय रायलायनाया थसलेट जाबाथाय अमानि सालाय जाना होनांगौ क्लियार आरो बोरमाना साबसिन आरो होननाया मेगन गाजोना जुमाय सोना लानांगौ होननायालाय सोनांगौ मेगना आंना हामदोंब्रा आयौ साननैजों हामदों आंना मेगन खानि जाहोनायनि माबा खाथारलै सोनाया फुलिखौ मोननै द्रप मोननै सोनांगौ आरो थब थब थबनो गाबोन फ्रेस बायनांगौलै ने बे बेदरखौ दोनग्रा मोनखांबा गाबोननो बायबावगोनसो नोंमालाय साम'खौ लाबोदों नै ओमफ्राय संनायाव ओरै खालामबाय थानांगौ बे हारसिंनो ओरै गिदिंबाय थानांगौ आरो नै लायनो नागिरबाय नोङो ना नै थिनायलाय नोङो थिनायलाय मिसिं होनबानो जायो थिनाय नै नों आखाइफोरलाय ओमफ्य बोरैमोनलाय ओरै खामबाय थागोन आरो बेले बिदि जाबाय थानांगौ मोनखाबाय आरो नै नोंनि आखाइ ओरै लांलाय ओरैनो बे ओरै जाबाय थागोन बे मोनगोन आरो बेखौ भिडिअ लानांगौ आरो बिखौ नङा बोरैबा जाफ्लांबाय ओमफ्य इखौनो इदिसो होनबाय दुगा देखायबाय बेनो बे मोनखाबाय आरो जादोबो आलु फिदिंग्रा बायग्राया आं दा माबा सावग्रोगोनसो मेन मालिकआनो इयो दाख्लै बोरैमोनलाय नोंबो दंफायो नामा दखान होखागोन नामा होननायाव ओहो आं हाजिरासो सानसेयाव 200 लाखागोन आं जालायबावगोन थांबाय आलु फिदिंग्राखौ माला बायगोन आं नोंनियावसो जाफैगोन इसिनियाव जायालै आङो लाबोगासिनो नों ओइथिं होदै जों सानैजों होगोन ना जों सानैजों होगोन नोंनियाव इनभाइट खालामाबा फैखागोन बेयाव माबा आलु चिप्स पक'रा इना नामा हेनसाम बयनो दखाननि नामा हेमसम बय थाबावगोन बुलाव दे होदोसो जल्दि थाब होखादो ओरै हरखौ one will can come in on that. कैसे माने नोंसोरखौ नुनानै फैदो ओरै फैलाय आय ओरै फैला न'लय थायो मालायखो ओइ बेन्दा बिराद दुगा बियो ओइ दे जानानै बोरै मोनदों बुंद' मालिक बियो जाजोब्बाय आङो जाजोब्बाय नै मोननैसो दंबावो फैलाय बेखौ मोनबाय नै जादो अरखादो नों जानला मोनला माबाबाय अरनानै होब्रा एसे मा होनो जाबाय माथो ओरै दा गुदुंजों गोब्रबला बायगोनसो माला आं गियोसो एसे नांलाय साजानाय हरै मिथिना मिथिनानै दहायनिफ्रायनो मास्क लानासो फैयाखै गयला लानो आलु मोनना दं ओइ मोनना नालाय सालाय दं ओइ सालाया बानाय गैला सोलांखो
이래 살아야 동네 같으네. 야, 와 살아이고 우리 자가를 레타 받아 그거 살아야. 나 하타라래 살아야 이거 지금 아들만 살아야. 나 당신들래 नै अबे मोनसे खोमामोनलाय जोंहा माखासे जालांस्लाबनो हाला नालाय ओमफ्राय नैबे दाउ ओमफ्राय नैबे अमा खोमाखौ न'आव पेकिं खालामबाय न'आवसो जाहैनोसै बे जास्लाबलांनो हाला मोनाखै माला नै खोजाफै जों थांनोसै दायो नै इसां मोनाबाय नै अमा खोमायाबो पेकिं जाबाय थांनोसै हा नै जाफैबानो जाबाय नोंथांमोना थांनोसै जोङो जा मोनाखाबाय फुला फुलि सिनायासै फैसा लाखिनांगौ आङो